बे समाव मोनसे ब्रेकिं निउज बिटिसिनि सदर थावनि क'क्राझार जायखौ आथिखालाव गोजोननि नोगोर होननानैबो मिथियो। बे बिटिसिनि सदर थावनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव गोबां दोनखोमाना दोननाय गोहोगोनां गिलु-बालु आयेननि बेरेखा हाथियारफोर बोखांनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिस बिफाना बे साननैनि गेजेराव गोख्रोङै संदांनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेलेका उल्टापानियाव गोबां दोनखोमाना दोननाय गोहोगोनां गिलु-बालु आयेननि बेरेखा हाथियारफोर बोखांनानै मोननाय जादों। दा बे गोहोगोनां गिलु-बालु बोखांनो मोननाय आयेननि बेरेखा हाथियारफोरा पुलिसनि आवथायाव दं। पुलिस बिफाना बे आयेननि बेरेखायै बोखांनो मोननाय हाथियारफोरखौ NLFB हान्जानि होननानै सन्देह खालामदों। बोखांनो मोननाय गिलु-बालु हाथियारफोरानो जाबाय AK-47 गंब्रै, लोगोआव मेगजिन M16 राइफल गंसे, स्निपर राइफल गंसे, लोगोआव मेगजिन, शेरिरि राइफल गंसे, लोगोआव मेगजिन आरो बायनेट AK सिरिज आम्युनिशन 130 RDS। क'क्राझार पुलिसनि गोख्रोङै संदांनायनि गेजेरजों क'क्राझाराव फिन खेबसेबाव दोनखोमाना दोननाय गोहोगोनां गिख्रंथाव आयेननि बेरेखा हाथियारफोर बोखांनो मोननाय जादों आरो बे हाथियारफोरा दा पुलिस बिफाननि आवथायाव दं। पुलिस बिफाना दा बे हाथियारफोरखौ NLFB हान्जानि होनना सन्देह खालामदों। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां। नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना? नोंथाङा जिंगा दासि। बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला। बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं, जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना, जेरै आगर गुबै, आर'नाइ, फारौ मेगन, दावराइ मोख्रेब, बिदन माथा, बिदन आगर, जिं आगर, इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि। गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्सा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।